मा बुंदों नों आबा? आयै थारैनो बेनो सैथो। आबा नङा नों माने हुसावथ' दङ ना? नों मा बुंलाबायदों बेफोरखौलाय? मा खोथा बुंदों नों आंनि सिगाङाव बेफोरखौ दिनै? आयै प्लिज नों रागा जोंनाङा ओमफ्राय नोंबो आंखौ गोरोन्थि बुजिनाङा ना प्लिज। आयैलै आं हाबा खालामनो एकदम गोसोथ' गैखाया ओमफ्राय आंजों हाबा खालामनो थाखायनो हाथरखिखौ थिनहरदों आंजों बेना बिमा बिदा गासिबो ज' लोगो नांनानै माने जोंखौ मिसआन्डारस्टेन्डिं जाबायना जों सानैखौ। नङा नों जे बुंदों खोथाखौ हाबा लानो हाथरखिखौ हाबा खालामा बिनि नखरा फेमिलिया नोंखौ हाथरखिखौ बेफोरबायदि जानला मोनला बुजिदों। मा मोजां क्लियार बुंनायाबा? आयै आसलि दायनिगिरिया बे बिनि माने बिगुमैयासो। बिगुमै माने बिबाजैनि फंबाय फैदोंमोन ना आलासि, बियो हाथरखिखौ जबरदस्ति खालामनो नागिरदोंमोन, बेखौ रेप खालामनो नागिरदोंमोन आयै हाथरखिखौ रेप खालामनो नागिरदोंमोन जबरदस्ति, आरो बेबो बिगुमै आलासिया? आंनाबाथाय सिदा खोथाखा आयै डाइरेक्ट नंगौ नालाय नंगौ, नाथाय फासिनाया दिनै आंसो फासिबाय। आयै रायलायबाय थानाय समाव बिनि बिगुमाया ना जोंजों नारखेन रुखे जानायाव आंखौ नारख्रांबाय बोरैबा, फेमिलिया नुफैबाय दानाबा बेलेग भाबिबाय आंखौसो बेजों गोग्लैनाय नुनानै। माबा माबि जादो माबा गाज्रि खालामदो बायदिसिना बुंबायलै आयै, नाथाय आं बेफोरबायदि माब्लाबाबो नंखाया। मा आबा दिनैसिम जोंनि नखराव बेफोरबायदि दागो फैफेराखैमोन, बेफोरबायदि आरो बेबायदिथ' गाज्रियै बिदि बदनाम बरसिबो जाफेराखैमोन आबा। दिनै नोंखौ बेबायदि दाय होबाय। आयैलै गुबुना फोथाय दा फोथाय, आइ न' आं मिथिगौ नोंथ' आंखौ फोथायगोन ना आयै, नोंथ' गावनि मेयरखौ फोथायगोन ना आयै? आं नोंखौ माला थगायफेरा, आं जा बुंदों सैथोखौसो बुंदों। आं हाथरखिखौ नाथ' मोजां मोनो, नाथ' बेखौ हाबा खालामनो गोसो, ओमफ्रायथ' जोंनि गेजेराव बिदि जेबो गाज्रिबो जाखायाखै मालाबाबो। आं बेखौ बिदि नोजोरैनो नायफेरखायाखै। ओमफ्राय बिनि बिमा बिफायाबो मानोथो नोंसोरनि खोथाखौ खोनासङासै? नोंजोंसो बेबायदि हरबाय हाथरखिखौ। आयै आं हाथरखिखौ ना बेयावबो हारसिं गारबोनो बोरैबा मोनबायना, दाना आंबो बुंबाय आं हाबा खालामगोन होननानै लानानै फैबाय आङो। बेस्रा बेबो बिराद गिगासिनो, बिनिबो दाय गैयालै आयै, बिनिबो दाय गैया। नोंसोरथ' मिथिखायोना जोंखौ उन्दैनिफ्राय नुबोबाय थानाय, जोंथ' मालाबाबो बिदि गाज्रि खोनाफेरदों? नोंसोरो खोनाफेराखैना आयै? आबा थेवबो एसेबां गिदिर जाथाय जाबाय दाथ', आरो बिसोरबो मालाय जोंहानावथ' फैखागोन। नोंसोरखौ फन खालामनो नागिरदोंमोन, ओमफ्राय आं बुंदों आं आइखौ खिन्थाग्रोगोन, ओमफ्राय उनाव बाखि मा जायो जागोन दे। आरो प्लिज आयै जोंखौ एसे हेल्प खालामदो, जोंनि दाय गैया। ओमफ्राय ना नोङो हाथरखिखौबो रागा जोंनाङा, बेनिबो जेबो गोरोन्थि गैया बेस्रा। नोंसोर सानैजों मोजांखौनो मोनाबा आबा, नाथाय नोंसोरखौलाय जुलि बोरै होनो? संसारानो गाज्रि जागोन माथो। आबा नों जुदि सैथो बुंमारदोंबा आंनि खर'आव दांनानै बुंनाय नोङो, नों जे जा बुंदों गासैबो सैथो होननानै। बेलाय मा गिदिर बाथ्रा आयै, आंथ' नोंखौ थगायखायाखै, मेगनजों मेगन नायना बुंगासिनोखा आङो। नै आसलफोर मोजां खोनासंनानै लाखा, दाथ' फुजायाबो गैखाथारला। ओमफ्राय जों बहाथो बेरायनो प्लेनिं खालामखाखो थुनथुलि? आरे बेरायगोन, नाथायबा जोङो मोनसेबो जायगाखौ दोना दै, जेरावबो नायजोबगोन। आरे आंथ' रेडिखालै, दे थुनथुलि जों बेरायगोन आरो बेरायबायानो थागोन। अपन का बात दिमाग में घुसा ले, ठीक है? आरोथ' मोनसेबो मेथाइखौबो बासाया, जाजोबगोन जोङो मिथिबाय? माने फुजायाव जि फानदों मेथाइ माबा माबि खाजा सब टेस्ट खालामजोबगोन, अके? ओमफ्रायथ' माने सानसेबा जोङो दख'नाजों थांसै, सानसेबा जोङो माने एसे मर्दान ड्रेसजोंबो थांसै। माने जायगाखौथ' जों बेरायखाजोबगोन नालाय, खना खनला एबे उब्रेनो जेराव फुजा जादों। आरो जों थाब फैया, गिदिंजोबनांगौ, आंगायागौ माने गिदिंबाय थागोन जोङो। आरो नै गाइसमोन, जोंथ' कापल्सबो नङा नालाय, जोंहा कापल्सबो गैजाया, जराबो बेरायखाया जोंथ'। बेखायनो जोंनि बेरायनायनि नोजोराव जायबा कापल्स बेरायफैगोन, बिसिनि गेजेरजों ओरै हाबलांलाय ओरै थांलाय ओरै फैलाय खालामबाय थागोन दै, डिस्टार्बनो। आरो गाइसमोन, आंथ' बेरायनो गोसो दंमोन आंहाबो, आखाइ हमलिनो, ओमफ्राय जास्रानाय नंला बे बाराव आंहा इयाराव। नङाबा आंहाबो गोसो थोनाय थानायमोनबा। आयु हाबाब, जोंहा सानैजों बेरायमारदोंमोन दे, माने लाइक मेहेरखौनो हमना लाबाय आं, बेजों बिराद बेरायनो गोसोमोन आङो। मेगनजों मेगन, आखाइयाव आखाइ, ओरै माने नागरथला गाखोलाय, जोंहा नावआव गाखोलाय, बेनिफ्राय आरोबा माने लाइक बिदिनो मेलायाव बेरायनाय, वाव। ओमफ्राय मुभि नायनो नामा होनबा होनसोलायनोसै आङो। आरो मेहेरा माने आङो नागरथला
दाखोन जोमलालायनोसै ओमफ्राय गिफ्लालायनोसै आरोना आङो गिनानै बेजों जारलासो आंना सिमाङा बिब्दिनो दंथारोमोन दे ओमफ्रायथ' आं फट'आव सेल्फियाव सेल्फि लागौमोनहाय लासे लानानै स्टेटास दोनसिलाजोबगौमोन आं आलौग्राफ्राथ' आलौसि होजोबगौमोन आं बांसिनाव बांसिन नुदो आंनि बयफ्रेन्डआ आंखौ बेसेबां केयार खालामो होननानै दोनस्रायलायगौमोन आङो वाव टुनटुलि वाट सिमां ना नोंनि बेफोर खास जाफुंनायमोनबा ओमफ्राय बिदिनो आसान माबा माबि मेलानि बेफोरखौ आं गोसो गैयाबाबो लास्रायलायगौमोन रमान्टिक फिल खालामनो थाखाय आरोना नाथायबा जायबा आंनि नोजोराव जरा जरा बेरायगोन ना आं बिदि बेरायनो मोनाबाबो हाबग्लोमलाजोबगोन आं बिसिनि गेजेराव मेथाइ जाबाबो आरोथ' जेनेबा बिदि आंना आइ लाभ इउ माबा माबि बिदि मेसेजखौथ' बारा नाङा आरो जायबा आंनि गोसोखौ गोजोन होनो हायो आंनि गासैबो फिलिंसखौ बुजियो बेरायहोनो हायो मेथाइ जाहोनो हायो आं जेखौ हास्थायो बेफोरखौ आंनो हाथाराबाबो एसेबाबो हरनो हायो बेफोरबायदिखौसो आङो बिराद लाइक खालामसैहाय टुनटुलि ओमफ्राय जेनेबा नोंनिया बयफ्रेन्ड थानायमोनबा बिराद मोजां जागौमोन ने नोंहाबो जाम्बिलाय बेरायनो मोनगौमोन दा जाम्बि बेरायबालाय आं ओरैनो बेरायनो हाखायो बेलाय मा गिदिर बाथ्रा ओमफ्राय नोंसोर मिथिगौ आंनाथ' बयफ्रेन्ड थाबा मा बायसना दिनै बायनाय बिदि होनसिगोन ओमफ्राय बेरायसिन बेरायबाय थासिगोन आरोना जोङो ओमफ्राय बेरायखांनानै मेथाइआथ' बावबोखाथारा बेयो आंनो बिदिनो माबा माबि बायना हरसोलायनोसै मिथा पान ओमफ्राय बिदिनो गोथाव जुलाफि गैयाबालाय बोरै जानो फुजानि जुलाफि खाथा नेमखिखौ बारा जानो बायोलां बिनि बदल एसे बेलेग मेथाइ आरोना बिराद मेथाइ ओंखारसै ना नोंलाय गाइस मोनो जाम्बि जाम्बाफोरलाय जानाय लोंनायखौ हले दोनथ'जायालै फुजायावथ' आङो एकदम गोथाव बरिया थामाम बेफोरखौ हजम खालामबोजोबखायो आं फसायनायखौ टुनटुलिया जानो हागौ बयफ्रेन्डखौ बावनो हागोन नाथाय मेथाइखौ नङा जानाय इज माय सिगां बयफ्रेन्डनिफ्राय देरसिन होनबाबो जेबो नङा आरोना आयौ मेथाइयासो देरसिन होनबालाय नोंना मेथाइयासो देरसिन आंनि थाखाय ओमफ्राय दे आरो उनाव रायलायनोसै ना बेफोरलाय मा बेफोरखौलाय फुजा फैथोंसै फुजायाबो फैबाय थाथों जोंबो बेरायबाय थागोन जाबायानो थागोन फुजा जोबागौ माने इन्जय खालामसै आरोना जोङो नाथायबा नोंसोरो थखाना दै गावबागाव बयफ्रेन्डजों खारखुमालांनाङा हले नोंनि खर'नि समय लानानै बुंदों आं आयै आंहा हाथरखिजों बिदि जेबो रिलेसनबो गैया ओमफ्राय आंथ' बेखौ मोजांबो मोना जायखिया जोंनि गेजेराव बिदि जेबो गाज्रिबो नङा गाज्रिबो जाखायाखै आं बेखौ लोगो बायदिसो सानो आयै बिसोरसो जा सानदों गोरोन्थि बुजिनानै बेबायदि मिसआन्डारस्टेन्डिं जादों आयै बेहायनाथ' आंनि दायना हाथरखिखौथ' बेसेबां बासायदोंसोमोन दा बासायनायनि एसेबां गिदिर किमत आंहासो सुख'नांगौ जासिगोन ना नाथाय आं दा मा खालामबावनो आयै आबा प्रब्लेमा जुदि फैयोबा ना मोनसे नङा मोनसे सल्युशनबो थाफाखायो आं मिथिखायो आंनि फिसालाया माब्लाबाबो बिदि गाज्रि हाबायाव आगान होनो हाखाया आरो नों आंनि नंखाय समाय बेबायदि लाखानायबो नङा आबा बिसोरबो मालाय एसेबो सानासै होमबा सासे सेंग्रा सिख्लानि लाइफखौ बिदि बरबाद खालामनो सानखो बोरै आरो नोंसोरनि लोगोखौ बिदि गाज्रि नोजोरै बोरै नायनो हाखो बिसोरलाय सब बे गुन्दानि थाखाय जादोंलै आयै बै पाप्पिनि थाखाय जाय हाथरखिखौ बेबायदि खालामनो नागिरदोंमोन आरो साननानै नाय आयै न'आव रावबो गैयामोन जुदि आं बोरैबा बेयाव सौहैसनाबा मा जागौमोन हाथरखिया माथो गावसिनानो मान सनमान थांसिनगौमोनलै नंगौ आबा आरो सासे हिनजावनि लाइफआ खेबसे गाज्रि जाबाथाय जाबायानो खेबसे बरनाम जाबाथाय थैजासे थानो नागिरो साननानै नाय बेफोरबायदि माबानानै उनाव फिउचाराव मा जागोन बिहा ओमफ्राय आबा नों जुदि हाथरखिखौ मोजांखौनो मोनाबा अब्ला हाबा खालामनो बोरै होनखो नोंबो मालाय हो जाम्बा आयै आंनि खुगायाव जा फैबाय बै समाव फैबाय आरो आं हाथरखिखौ बिदि दुखुबो नायनो हायाना बिसोर एथबां बखिबाय हारे खोनासंनो हालाय बायदि बुंबाय ओमफ्रायो जा बुबायबो ना बिखौ आं हाथरखिखौ बिदि दुखुआव नायनो हायालै आयै दाबो मिथिगौ ना नोंसोरखौ मा बुंगोन मा मागोन बायदि बुंनानै बिस्रा टेनसन जागासिनो ओमफ्राय आं बुंबाय जोंनि आइ आफामोना जोंनि फेमिलिया गुबुन बायदि नङालै होननानै बुंदोंमोन आं बिखौ बेसेबां गिदिर डिसिजन लाखो आबा नोङो आरे अब्लाबोथ' बेखौ डाइरेक्ट बिदि लाबोनायाथ' बिदि बायदिसिना जाथाय जानानैसो लाबोदोंबाथ' जोबोद गिदिर बाथ्रा जोबोद गिदिर जाथाय आबा बेथ' अब्ला दायो बै आसलि दायनिगिरिखौ बोरै हमगोन आबा बेखौबो हमथारगोन जों आयै सानसेबाबो नाथाय दाथ' प्रब्लेमाव नोंसोरसो फासिबायना गथ'फोर बिदिबा नोंसिनि फिउचारा मा जागोन आयौ आबा नोंनि हाबा जानायनि बैसोआनो जाथ'थाराखै दाबो मिथिगौ
आंथ' दानो हाबा होनो हानाय नङा नोंसोरखौ। प्रब्लेमा जियानो जा, अब्लाबो माबा मोनसे लामा ओंखारगोन, माबा मोनसे राहा ओंखारगोन। आं बिदि डाइरेक्ट आंबो हाबा होनो हाया। आंनि फिसालानि लाइफखौ आंहाबो साननांगौ दङ। ओमफ्राय हाथरखिजोंबो आयै बांद्राय गोरा गोरा रायलायनाङा दे। नोंसोरो बांद्राय बेफोर जाथायखौ लानानै रायलायनो नाङा। माने बुङो आरो एसेसो, ओमफ्राय थेवबो बारा बेफोरबायदि जानला मोनला बुंद्रायनाङा दे आयै दे। रायलायथ' नांगोन आबा, दा प्रब्लेमा जाबाय जेला। नोम्फाया मा बुङो, नोम्बैया मा बुङो, बिसोरजोंबो सावरायनांगोन जमा न'खराव, आरो बिसोरनि फेमिलिखौ लेंहरनानैबो रायलायनांगोन जोङो। अब्लासो दा माबा मोनसे राहा ओंखारगोन। आरो मोनसे खोथाखौ जेब्लायबो गोसोआव ला आबा, सैथोआ हाजार बारग'नो नाजा, नाथाय सानसेबाबो सोराङाव फैखायो आरो हमजाखायोबो। साननानै ला, दा नोंसोरो नंखायजों जेनदों, नाथाय सैथोआबो बारा गोबाव सम नांनाय नङा आबा, सानसेबाबो देरहागोन। ओमफ्राय नोंथ' आंजों दंना आयै? मानो गैया जानो आबा? आं आंनि फिसालाखौ मा मोनथिया नामा? आं आंनि फिसालाखौ सिनाया माबायदि नङा। थेंक इउ स' माच आयै। बुहुमाव आंजों रावबो लोगो जायाबाबो आं मिन्थिखागौमोन आंनि आइया अलवेज आंजों दं होननानै। आं नोंखौ फोथायोथ' आबा, जोबोद फोथायो आङो। आरो नोंबो आंखौ माब्लाबाबो दुखु होआ आं मिन्थिखागौ। दा बे मोनसे मजबुरिसो, बेखौबो जों रायलायनायनि गेजेरजों सल्भ खालामनो नाजागोन। हे गसाइ, दिनै आंनि फिसालाया मा खैफोदाव गोग्लैखो? दिनैसिम जोंनि न'खराव प्रब्लेम फैदोंबाबो बेफोरबायदि जाथाय माब्लाबाबो जायाखैमोन, बरनाम बरसिनो। नाथाय दिनै आंनि फिसालानियावनो बेफोरबायदि जाथाया जाबाय। आं दा मा खालामनो? हाथरखिनानिखौबो उन्दैनिफ्रायनो नुबोखानाय जोङो। उन्दैनिफ्रायनो थांलाय फैलाय जोंनि मेगननि नोजोरावनो देरबोनाय सानैजों। बेबोथ' गथ'आ गाज्रि नङा। नाथाय हे गसाइ, हाबा होननायाबो मोनसे जोबोद गिदिर बिबान। आरो आंनि फिसालानि लाइफनि खोथा दं, हाथरखिनि लाइफनि खोथा दङ, जेराव आंनि फिसालायानो हनै बुंगासिनो मोजां मोनलायानो। अब्ला हाबा मानेथ' अराय जिउ थानांगौनि खोथा ना सानैजों। आरो जबरदस्तिनि हाबाया मालाबाबो साक्सेसफुल जाया। मोननै गोसो गोरोबनांगौनि खोथा थायो। आरो बेवहाय आंनि फिसालायानो गोसोआ गैया। आरो बिसोरबो मालाय बोरै जबरदस्ति बिदि सानखो देनाय? मोनसे गोरोन्थियावनो बिदि सानबा मालाय जागोन नामा? माबा मोनसे राहा हर आफा, जेन जोङो बेफोर प्रब्लेमनिफ्राय बासिनो हायो। माबा मोनसे राहा हर। आं आंनि फिसालाखौ बेफोर खैफोदनिफ्राय बाहेरायाव बरनथारगोन जेरैखि जायाबाबो। आं फैदोंबाबो सुखुथारासैलै एसेबो। गोसोआनो मोजां मोनासै, खें खेंल' मोनबाय थाबाय। दाबा मा बुंबावगोन दे, आन्टि आंकोल मोना मादै आदै मोना? आरोबा गामिफोराव मोनथिबा गोसारबा मा जागोन? जोंखौथ' गाज्रि नोजोरैसो नायसिगोन। आंनि लोगोफोर, गामिनि सिनायनाय, बयबो जोंखौ मोजाङै माथो होग्रायाबो बायदिसिना बखिसिगोन, जोंखौ रायखोमासिगोन। अब्ला आं मा खालामबावनो दे? आरो साननैसो थाना आइ आफामोना बेहाय फैनानै दावराव खालामफैबाय जों आदाजों। मा खालामगोन आङो? बिहेखौ जनो ओंखारबाय आङो। आंनि थाखाय दिनै एसेबां गिदिर प्रब्लेमाव फासिबाय। आंनो पापि, आंनो सुनि, आंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो, आंनि थाखायनो। आरोबा नोंथ' आंखौ बिदि नोजोरजों नायाखैनो बे, अब्ला नों आंखौ बोरै जुलि खालामगोन? नों आंनि सिगाङावसो दिन्थियाखै, नाथाय आं मिन्थिगौ नोंबो गोसोआव जोबोद दुखु मोनदों। जानो हागौ मा खालामगोन मा खालामा मोनगासिनो दां। आरे हाथरखि नानि? मादै? मादै नङा, दसे थानानै ओंखारदो दे, हाथायाव थांसै। आरो लामायावलाय माथो सानबाय थाखो? जोंनाव आलासि जाफैनायानो दानो गोसोखांलायबाय नोंखौ। बिदि नङा मादै। जागोन दे जागोन, आंबो मिथिगौ सेंग्रा सिख्ला नालाय। ना सोरनिबा स्पेशेल वाननि फन नेदों? जेबो नङा, रायलायबाबो। आङो मादै जाबाबो बुजि मोनो दे, मानोना नों आंखौ लोगो बायदि सानबानो जाबाय। जागोन मादै। नाथाय आंहा बिदि स्पेशेल वाननि फन फैनांगौ गैया मादै। जाम्बि लाजिनाङा दे। रायलायबाबो जेबो होनखाया जोंहा रायाना। आरो आब'आबो जेबो नङा, जोंनिया फ्रिथार मिथिबाय। जोंनाव फैब्लाबो नों फ्रि गोसोयै थानो हागोन। जोंनाथ' आरो फेमिलियानो फुरा फ्रेन्डलिखा, गुमैबाबो आब'बाबो इलाय आइयाबो। मिथिबायना? औ मादै, आंबो मिथिगौ ना।
ओमफ्राय नै फुजा बोथोराव मानोथो उदास थाबाय थाखो नोंलाय? एसेसो स्माइलबो गैया फेसावबो, मा जादों? जेबो जायाखै मादै। नोंनि खुगानि बुंनाय रावजों नोंनि फेसजों मिलायासै। माबाथ' जाथारदोंदां, मा जादों बुंनायसाय? मा जादों हाथरखि? मादैयाबो मिथिबा आंखौसो बेसेबा रागा जोंगोनदां, आंखौसो रायबावगोनदां बाराबा। मोनथिगौ गोसो गाज्रि मोनगासिनो बियो। थेवबो बेबायदि गोसो गाज्रि मोनबाय थानानै जायालै हाथरखि। नों गिबाय थादोंना र'। है जेबो जायाखैलै मादै। हो? नोंनानो सोंनाया जाखायाखै दा? आंलाय मा जादों होननानैसो सोंखादों। बेनोथ' हिनजाव गोदान बायदि माथो कुइसन खालामो मादै। मालाय एखनबा बिदिनो ना बेना सिरि सिरि थाग्रा हुदा दंखायो। नंगौ नामा? औ ना हाथरखि, जेबो जायाखैलै माथो जानोरा। औ, नों आरो नोंनि लोगो हाथायावसो थांना थांमारा देलायनो खिन्थादोंमोन आंनो। खाथियाव ओरैबायदि मेचिन गाबनाया डिस्टार्बलै सनामोन। माने भइसआवनो हाबजोबखायो आरोना। अब्लाबो नोंथांमोना बेखौ इगनर खालामबानो जाबाय। गाबबाथाय गाबबाय ओरैबायदि गोमसारजोबखायो रुमफोरानो। माने भइस होबाबो लाब गैया हाबजोबथारो आरोना। थेवबो समनि आंखाल बेखायनो नै बानायबाय आरोना दावराव दावसिबाबो। मोजां भइस होनो सानो नाथाय थै बेबायदि माबा हाबदेरबाथाय आंहा सुखुलाय लाङालै। दे खोनाबानो जाबायहाय मेहे, बुजिखायोना सनामोनाबो। थांगोनलै मादै मानो थाङा जानो दिनै। सानैजों देलायना आरामसे थांदोब्रा। ओमफ्राय मादैयाथ' दख'ना बायगोन। हाथरखि नोंबो गांसेसो लानोबा लादो, माने फसायोबा मादैजों इलाय मादैया थांखागोन ना। आरामसे ओंखारनानै थांदो थां देलायनानै। ओमफ्राय दायो फैनायाव आंनो मेथाइ लाबोफाबानो जाबाय सानैजों दै। नोंलाय थांफाबा मा जायो जोंजोंलाय? थौ ओंखार। थोद मादै आं थाङालै सिख्लाफोरजोंलाय मा मोनैनो देनाय। मालाय दख'ना बायगोन मा बायगोन। बेहाय हौवा मानसियालाय मा खालामनोब्रा। गासा साननायफ्राबो नायनाय। ओमफ्राय बिमादैजोंसो थांगोन दा? होमबाबोलै मादै आं थांथ'ला नोंसोर थांदो। दे। हाथरखि नोंबो देलाय फैदो। आं माबा ओंखारहैग्रोनोसै दे, फैबाय था नोंबो। आरे माथो हाथरखिया दाबो सफैला। माने बुंदोंथ'मोन 9टा 10टाबानो फैगोन, नाथायो जेन'बा मा जाखो बे मानो सफैयासै? ना फैनोसो केन्सेल खालामबाय? बे फैनो केन्सेल खालामबा आं मार गाज्रि मोनगोनलै। गोसोआ मोजां मोननाय नङा माने। एसेबां मानि गेस्ट फैखाबाय, नाथाय जायखौ नेना दं बेयो जुदि फैयाबा। बाब आं केकखौनो हाबावलायाखै दाबो। बेखौ नेनानै दंबाय थायोमोन आङो। मानोबा सफैयासै? बेथ' बे जाबाय दे। ओमफ्राय मेहेरमोननि फेमिलिनिफ्रायबो रावबो फैयासै। वाइ मा जादोंबा? आरोथ' फनबो पिकआपबो खालामबावासै। आं नङालै हाथरखि फैयाबा थेवबो आं बिराद गाज्रि मोनथारगोनलै। फै मावजि। आं थांनोनो गोसो गैयामोन मेहे। हाब मानो? थांदोब्रा मादैजों दसे गोसोफ्राबो स्रां मोननायनि। आइयैलै आलासियानो जोंनाव फैनानै माबा एसेबो गोजोन फैयासैदां। बिदि जाबाय। बोरै बिदि बुंबाय थानो हादों नों? आंहाबा मा टेनसन जादों? टेनसन जाबालाय मा, गावनि फुरा माबा लाइफखौनो जेबो गैयिबायदि जिर' खालामना लानोसै। एकदम ब्लेक एन्ड व्हाइट खालामसै। रं गैयि बायदिनो जिउआव, कालार गैयि बायदि। नाय हाथरखि आं नोंखौ बुंबायानो थाबाय दै, नों जेबो टेनसन लानाङा होननानै। अलरेडि आं आइनो खिन्थाखाबाय जोंनि गासिबो जाथायखौनो। मा? ओमफ्राय मा बुंदों मादैया? नोंखौ मा बुङामोन आंलाय? आंनि आइया गुबुन बायदि नङा, बेखायनो बे बाथ्राखौ आं आइनो खिन्थाग्रोबाय। आरोथ' आंनि आइया आंखौ फोथायखायो। आं जा बुंदों गासिबो फोथायजोबखादों आइया। ओमफ्रायथ' दा मादैया आंखौ गाज्रि मोनबाय थासिगोन ना मेहेर? नोंसिनि फेमिलियावबो गासिबो मोनथिजोबसिगोन। ओमफ्राय मा मोनथिबालाय मोनथिबाय, मोनथिखासिगोन। आइया दायो रायलायगोन ना आफाजों, बाखि आंबो उनाव खोन्थाजोबगोन दे आइ रायलायबानो। आङो थांसैलै। बिनिफ्राय थांसै आं रावखौबो जेबो दुखु होनो बाबाय। होद एकदम सिरि था। दा होदो आरो बेखौ थावनो मानसिखौसो। गोदाव सोराव थांगोनथ' बहा थांगोन नोंलाय? न'आव थांनानै बुजाबावनोसै। सोबामारगोन आङो बांद्राय देखायबा। नों आंखौ सोबानो हायो आरो? मानो हाया, हागोनथ' र'। नों बांद्राय बिदि जिद्दि खालामबा।
मानो होनबा नों बेफोरबायदि प्रब्लेमखौ मिथिखानानै माथो थांनो जाबाय थायो। आरे आं बुंबायाना आं गासिबो कन्ट्रल खालामगोन, गासिखौबो माबा मोनसे जागोन होननानै। नों जोंनावसो दं, जोंनाव दं माने नों सेफैनो दं, मिथिबाय? आरो आइनोथ' खिन्थाखाबायानो आङो माबा मोनसे जागोन र', रायलायनायनि गेजेरजोंबोथ' माबा मोनसे सल्युसन ओंखारोना, आइया बुंखादों। जाम्बि बायदि खोथा बुंबाय थायोब्रा नोंलाय, थोद नों गावनि बेस्ट फ्रेन्डखौ एसेबो फोथायनाय गैया आरो, फोथायब्रा एसेथ' फोथाय। अब्लाबो गोसोआव आङो मोजां मोनासैना, एकदम गोसोआव गाज्रि मोनबायानो आंनि जायगायाव थाबा बुजिगौमोन नोङो। आरे आं मालाय बुंजायाखै आरो, नोंजों लोगोसे बुंजाना नोंखौ हरफाबावबायसो आंनो। दा बे मामुलि बाथ्रा, आं हरफाजानाया दाय गैया गारा, थेवबोथ' नाय आं गाबबाय थादों, गाबबाय थाना जेबो सल्युसन ओंखाराथ' हाथरखि। आरोबा मेहेरमोनावसो फैदोंथ', जा लों इन्जय खालाम, गोसोखौ फ्रि खालाम, जोंनाव बिदि टेनसन लानांगौनि खोथा गैया, बुजिबाय दा? आरो बिदि फेसखौ ओरै नों दुखु थाबाय थाब्लालाय बयबो सोंखागोन मा जादों मा जादों। आं गोसोआव गोजोन गैयाबा बिदि सुखु लाबोनो हाया, फेसआव बोरैबा मोनजोबो आङो। बे बोरैबा मोननायखौनो आउट खालाम, माइन्डखौ एकदम फ्रेश खालाम, माइन्डआव जेबो नेगेटिभ साननाङा, पजिटिभ सानलाय। दानो गोसोआ मोजां मोना नामा? ओमफ्राय नोंलाय नों रायजाबा, ओमफ्राय रायजाथ' खासिगोनानो नोंनि फेमिलियावबो, ओमफ्राय हजों जोंनियावबो रायजाखाबाय। है बेफोरखौनो गलि मारु, रायजानायखौलाय मा, आं जेबो दायखौनो खालामाखै, बेफोरखौ गिनो आं गियालै। गामियाव मोखां देखायनानै ओंखारनो हालायै बेबायदि आं जेबो दाय मावखायाखैना, दरखार गैया मालायखौ साना, दुनियानि मानसिफोरा मा सानो मा साना, बेबायदिबाथ' नों मानसिफोरनि साननायजों सोलिबा बोरै जानोब्रा, गावबा गाव लाइफ बियो। नाथाय दाथ' सिचुवेसनानो एसे। बाथो बुंखाबायना, एकदम देलायदोल' नों थां। आरोथ' जायखि बुङा, सिरिल' खोनासं नों, बाखि आं सामलायगोन। नोंखौ बेबायदि गोसो गाज्रि नुबाय थाना आंबो गोसोआव बिराद माने मोजां मोनाखै, गोसोआव गाज्रि मोनबाय थाखादों। नाथाय जानांगौआ जाखाथारोबा, जाखाबायानोबा माथो खालामबावनो, बेखौ फेस खालामनानै सोलियाबा उफायथ' गैयाना, मा जायो जाथों साना, आइनोबो खिन्थाखाबाय आं बेखौनो।